खुलुमबाय दिनै साननैसो सिगांनिफ्राय ससियेल मिडियायाव इउपिपिएलनि सासे मावथिया जोंनि आसाम विधान सभानि अध्यक्ष तथा मासिगिरि बिथां बिश्वजित दैमारिनि हेंथायै बायदि बायदि गाज्रि रावै सोंखारिनाय जों नुनो मोनदों। बे बेलायाव आं दुखु फोरमायदों जे सासे उन्दै सेंग्राया सासे ज्येष्ठ लिडारनि सायाव जिबायदि राव बाहायदों बे राव बाहायनायखौ आं मोजां नुवाखै, आं दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा सासे बर'नि आगोमा लिडार, बिथाङा दिनै बर' हारिनि थाखाय जाबायदि खामानि मावबोदों, आंनि बेलायाव आंनि फारसे आं बुंनो सानदों जे बर'नि गोबां लिडार दङ, बेफोरनि मादाव बिथांनि मावनाय बायदि रावबो मावाखै होननानै आं बुंनो सानदों। मानो होनोब्ला 2003 मायथाइयाव जोंहा बिटिसि एकर्ड जादोंमोन। बे बिटिसि एकर्डनि जि गोहो गोनां जि सुक्ति, बे सुक्तिनि जि दफाफोर, बे दफाफोरा बिथां बिश्वजित दैमारिनि दैदेननायावनो जाफुंनो हादोंमोन। जानो हागौ बै समाव बिटिसिनि चिफआ बिश्वजित दैमारि हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्व जादों। नाथाय जों मोनथिनायाव बे जि ड्राफ्ट, बे ड्राफ्टआ जोंनि दिनैनि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो बिश्वजित दैमारि बिथांनि बे नाजानायाव बे सम्भब जादोंमोन। दा बे बेलायाव दिनै बिथांखौ जि रावै बर'नि जेबो खामानि मावाखै, बर'नि बिथाङा सासे सुथुर, बर'नि सासे थगायसुला बायदि राव बुंनो नागिरदों बिथाङा। दा आं बे बेलायाव बुंदों, बिथाङा मा बुंदों बेजों बारा खोथा गैयामोन आंहा, नाथाय नैबे खोथाया जे बर' समाजनि गेजेराव इस्टाब्लिश जानो थांगासिनो दङ जे बिथाङा बर'नि थाखाय जेबो मावाखै। दा आं बिथांनि मावनायनि सुंद' फोरमायथि आं होनो सानदों। गोबां मावदों बिथाङा, बिनिनो सुंद'यै आं बुंगोन। दिनै बिटिसि एकर्डनि आगोलाव आबसु आन्दलनिफ्राय आरम्भ खालामनानै बिथां बिश्वजित दैमारिया गोबां अरिहना दङ बर'नि थाखाय। बेनिफ्राय बिटिसि सोरखाराव थानानैबो बिथाङा जिखिना खामानि मावबाय, बिथांनि मावनायफोरा गोबां बाख्नायथाव। बिथाङा खेबनै रायजोसभानि एमपि जादों। रायजोसभानि एमपि जानानै बिथांनि मावथायफोरखौ जोङो थोंजोङै नुनो मोनदों। थांनाय 10 बोसोराव बिथाङा 10 बोसोराव जिबायदि खामानि मावदों बेखौ जों थोंजोङै नुनो मोनदों। डेभेलपमेन्ट लाइनाव बिथाङा मा खालामदों, बिनि बादैबो थागिबि खामानि बिथाङा गोबां मावदों। दा उदाहरन सहरै आं नैखौनो बुंनो सानगोन जे जाय समाव बिटिसि एकर्डजों लोगोसे फैफानाय जे 2003 मायथाइयाव बिटिसि एकर्डजों फैफाखानाय बर' रावनि 6 शिड्युल जि माने स्वीकृति मोननाय, 6 शिड्युलाव स्वीकृति मोननाय रावा जोंनि दुलाराय आसामाव मा होनदों बेखौ लेङाइ राव हिसाबै बाहायजानांगौमोन। बिटिसिनि गुबै राव आरो आसाम सोरखारनि लेङाइ राव हिसाबै बाहायजानांगौमोन। नाथाय बे खामानिया बिथां हाग्रामा महिलारिजोंबो जाजोबासै। बे खामानिखौ दिनै बिथां बिश्वजित दैमारिया जेब्ला बिथाङा मासिगिरि जाबाय आसाम विधान सभानि, आसाम आयेन आफादनि जानाय लोगो लोगो बिथाङा मा खालामबाय, बिटिसिनि सासे दैदेनगिरि जानानै सारा आसामाव बर' रावखौ, बर' हांखोखौ बाहायनो हानाय जि बेबस्थापना, बे बेबस्थापनाखौ खालामबाय। गासै आसाम सेक्रेटारियेटनि सोरगिदिं बर'नि महर होबाय बिथाङा। बे खामानिया मा बर'नि इयुननि थाखाय नङा नामा? बेखौथ' रावबो मावनो हायाखैमोन। ओरैबायदि गिदिर खामानि, बेखौ जों मानो बाख्नाया? बे थाजिम खामानि। बिनि अनगायैबो बिथाङा मोनसे गिदिर खामानि मावबावदों। बिथाङा हारसिङै जुजिनानै जे बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरखौ, सारा आसामाव बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरखौ रैखाथि खालामनो थाखाय, दिथा होनो थाखाय बिथाङा BKWACनि राहा लामा खालामदोंमोन। जाय खामानिनि थाखाय बिथाङा दोलोआव थाजासेयावबो बै समनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों गाज्रि सोमोन्दो जानो गोनां जादोंमोन।
थेवबो बर'नि सार्थआव BTC नि बायजोआव थानाय बर'नि सार्थआव बिथाङा BKWAC खौ खालामथारनांगौ जाथारनांगौ हिसाबै थैथां मावसोमदोंमोन जायनि बेलायाव दिनै BTC नि बाहेराव थानाय बर'फ्रा BKWAC खौ मोननो हादों आरो बिथांमोना जोबोद गोजोननायखौ फोरमायदों दाखालि बावैसो BKWAC नि मासिगिरि माने गाहाय मासिगिरि नङा गाहाय बिथां मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा मोजां खोथा बुंदों बिथांनि सायाव बिथांनि नाजानायावनो दिनै बे जोंनि BKWAC आ जाफुंनो हादों बे खोथाखौ बिथाङानो रोखा रोखायै फोरमायदों नोंथांमोना हयथ' मोनथिखादों बे खोथाखौ गतिके बे बेलायाव दिनै बिथांखौ जुदि हारिनि जेबो मावाखै हारिनि थगायसुला होननानै बुङोब्ला जों दुखु मोनो मानो होनब्ला जोंबो हारिनि मावनो नाजाबोगासिनो दङ बिथांमोननि माने दैदेननायावनो जोंबो खामानि मावनो नाजादों दा बे सेंग्राया मा खोथा साननानै बेबायदि बुंदों बे खोथाखौ आं हमनो हायाखै हयथ' आं नुनो मोनदों बिथाङा हयथ' ओरैबायदिबो साननो हागौ दिनै बिथाङा BPF निफ्राय फैनाया माने UPPL आव बारा गोबाव जायाखै 3-4 मास हयथ' जाबाय हयथ' बिथाङा सानदोंमोन UPPL सोरखार सोलिगासिनो दङ UPPL आव बिराद माबा माबि हयथ' बिथाङा मोनगौमोन बिदि साननानै हयथ' फैदोंमोन बे जाफुङैनि थाखाय बिथाङा हयथ' गावखौ हाइलाइट खालामनो थाखाय बे खोथाखौ हयथ' बुंदोंबो जानो हागौ आंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया बुंथों बिथाङा गावनि राजनितिखौ खालामथों बेयाव बुंनो गोनां खोथा गैया नाथाय खोथा बाथ्राफोरा एसे माने सोद्रोम जायोब्ला राजखान्थिखौ बिथाङा खालामथों अधिकार दं बिथाङा नाथाय खोथाफोरखौ सोद्रोम लाखिनानै बुंनाय मोनब्ला जोंहा बुंनो गोनां खोथा थानाय नङामोन मानो होनब्ला बिथाङा सासे बर'नि मैखोम लिडार बिश्वजित दैमारिया सासे मैखोम लिडार बुंनो थाङोब्ला नायल' जायल'बो बुंजायो बिथांखौ बिदि बुंनायखौ आं गोजोननाय मोनाखै दिनैनि रायजो राजाया इसिफा जाम्बा नङा सोरनिबा बुंनायाव बेबायदि थांफागोन दिनैनि रायजो राजाया रोंखा राखा जाबाय डिजिटेलनि मुगा ससियेल मिडिया खुलिबानो बायदि खोथाखौ मोनथिनो हायो जे सोर मा मावदों मावाखै बयबो मोनथिगौ बिथांमोननि मिसा खोथायाव बर' रायजोआ बिथांमोनखौ सापर्ट खालामा समात होनगोन दिनै BTC सरकारा सोरनि दैदेननायाव जागोन बा आगोलाव सोरनि दैदेननायाव जादों बे खोथाखौ दिनैनि दिनाव BTC हालामनि बर' सुबुंफोरा मोनथिबाय बे बेलायाव जों बेखौ गोबाङै साननांगौनि खोथा गैया बेखौ जों सानाखै फैबाय थानाय बिसायख'थियाव बिनि फोरमानखौ मोनगोन जे रायजोआ सोरनि फारसे माने लैहोर लोब फैनानै गावनि थांखिखौ लाखिगोन बेखौ जों नुनो मोनगोन समखौ नेनानै जों थागोन ओंखायनो आं बे बेलायाव आं बारा बुंला गतिके बिथाङा जुदि आगोलाव बेबायदि राजखान्थि खालामनो सानदोंब्ला बुंथों राजखान्थिखौ लानानै बुंथों बिथाङा नाथाय बेक्तिगत भाबे आक्रमन खालामनानै गाज्रि राव बाहायनानै बिथांखौ साबोसेया सिनायो बायदि माने मा बुंगोन बेखौ रेजें खोथा बुंनानै जाहाथे बेबायदि राजखान्थि खालामा बेखौ आङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायनो नाजादों आरोखि